सेथि खोलोब लोकसभा बिसायख'थिया दिनैनिफ्राय जागायबाय। गुबुन फारसेथिं आद्रा थानाय माखासे बियाबनि थाखाय राजखान्थियारि हानजाफोरा फोसावदिंनायखौ गोख्रों खालामनो हानजानि मावथि सोद्रोमाफोरा रायजो राजाफोरनियाव हाबसननायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो राजखान्थियारि हानजाफोरा गावबा गावनि बिजाथिफोरनि नमिनेसन बिलाइ होनायखौ हानजानि दैदेनगिरि मावथि सोद्रोमा आरो रोजा रोजा मददगिरिफोरखौ लानानै गथायनाया नोजोर बोथाव जादों। दिनै बिटिसिनि मैखोम बेरेखा हानजा बिपिएफआ 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि खाम्फा बरग'यारिनि नमिनेसन बिलाइ गथायनाय समाव हानजानि गाहाय एबा बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिजों लोगोसे गुबुन गोजौ दैदेनगिरि आरो रोजा रोजा रायजो राजाफोरा बाहागो लायो। मख'जाथाव बाथ्रादि बिपिएफनि बिजाथि खाम्फा बरग'यारि बिथांनि नमिनेसन बिलाइ गथायनो थाखाय रोजा रोजा मददगिरिफोरा बिथांनि न'निफ्राय हानजा सुरनानै जागायजेनो। बे हानजा सुरनाय हाबाफारियाव बिपिएफनि गाहाय एबा बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव जानो गोनां 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि बिसायख'थियाव बिपिएफनि बिजाथि खाम्फा बरग'यारिया 100% देरहासार जागोन होनना बुङो। দিবলৈ গৈ আছোঁ। আমি জাষ্ট ৰেলী কৰিম, এতিয়া আৰম্ভ কৰিম আৰু আমি মুঠতে বিপিএফ দল হিচাপে 1 নম্বৰ কোকৰাঝাৰ লোকসভাত বিজয়ী হোৱাটো নিশ্চিত, ক'ব লগা একো নাই। 100% আমাৰ খাম্পা বৰগয়াৰীয়ে জিকিব পাছ। আৰু এইফালে দৰং ওদালগুৰিতো আমাৰ দুৰ্গা দাস বড়ো ডাঙৰীয়াই জিকিব। যোৱাকালি মই বিটিচি বাহিৰত ৰঙিয়া আৰু কমলপুৰ সমষ্টিত মই মিটিং কৰি আহিছোঁ। খুব ভাল পজিটিভ ৰেছপন্স পাইছে। মুঠতে দৰং ওদালগুৰি আৰু কোকৰাঝাৰ লোকসভা এইটো চিয়ৰ আমাৰ জিকাটো। নৱ কুমাৰ শৰণীয়া ইতিমধ্যে 10 বছৰ শাসন ইয়াত চলিছে। নৱ কুমাৰ শৰণীয়াই কেণ্ডিডেট দিব পাৰিব নোৱাৰিব সেইটো আইনৰ কথা। আইনে বিশেষ ব্যৱস্থা লৈ পেলাই কি কৰে। মুঠতে মই যিখিনি শুনি আছোঁ সি ইয়াৰ নমিনেশ্যনটো কেঞ্চেল হ'ব যদিও দিয়ে, কথা সেইটোৱে। আৰু যোৱাকালি UPPৰ জয়ন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়াই নমিনেশ্যন দিছে। যিমান মানুহ আনিছে এইটো চব 500 মানে কি কয় 500 পইচা দি পেলাই আনিছে। একজনক 500 টকা দি পেলাই এনেকুৱা লেবাৰ লগোৱাৰ নিচিনা হাজিৰা দি পেলাই মানুহ আনিছে। এইটো মই ৰিপৰ্ট আছে মোৰ হাতত। এইখিনি কথা বেলেগ একো নাই। আজি যোৱাকালি যিখিনি মানুহ দেখুৱাই যে UPPলে এইটো চব হাজিৰা, মানে ভোটাৰ নহয় ছাৰ। ভোটাৰ হয় কিন্তু ভোট আমাকে দিব। সিহঁতে নিজে কৈছে আপোনালোকে চিন্তা কৰিব নালাগে, আমি 500 টকা পাইছোঁ, আমি আহিছোঁ, কিন্তু ভোটটো UPPলত নাযায়, আমাৰ তাত আহিব। নৱচৰণীয়া ভোটটো UPPলত যায় না বিপিএফত আহে না ক'ত যায় আমি নাজানো। তাৰ ভোট নাই এতিয়া, নৱচৰণীয়াৰ ভোট নাই এতিয়া। দেই থেংক ইউ। 10 বছৰ MP হ'লে কি হ'ব, সি নোৱাৰে এতিয়া। Thank you, Dad. Thank you. नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराटे एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226, बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो।